थांनाय 6 फेब्रुवारि एबा मैया भारतनि फाइनेन्स मिनिस्टार निर्मला सीतारमणआ 2021 आरो 22 नि इउनियन बाजेटखौ पार्लियामेन्टआव बुंफोरना होयो। बे बाजेटखौ गोबाङानो मोजां होननानै बुंदोंब्लाबो गोबाङा बे बाजेटआव दुखिया आर्मि आरो आबादारिफोरनि थाखाय जेबो गैया होननानै फोरमायदों। गोबाङानो बे बाजेटखौ फैगौ आसाम, वेस्ट बेंगल, तामिलनाडु आरो केरालायाव जानो गोनां एसेम्बलि बिसायख'थिखौ नोजोराव लाखिनानै बानायदों होननानै फोरमायो। 2021 आरो 22 नि बाजेटआ गासै 34.83 लाख क्र'रनि, जेराव आसाम आरो वेस्ट बेंगलाव थानाय साहा बागानाव खामानि मावग्राफोरनि थाखाय गासै 1,000 कोटि थाखा स्पेशेलि हिनजावफोर आरो गथ'फोरनि थाखाय बाहायगोन होननानै बिथाङा फोरमायदों। नेशनेल हाइवेनि थाखाय आसामाव 34,000 कोटिनि बाजेट देखायो बिथां निर्मला सीतारमणआ। बे रांजों 13,000 किल'मिटार गोलाव लामा बानायगोन होननानै बिथाङा फोरमायो। बेबादिनो तामिलनाडुआव 1.03 लाख कोटि, केरालायाव 65,000 कोटि आरो वेस्ट बेंगलाव 95,000 कोटि थाखा हाइवेफोरनि थाखाय बाहायगोन होननानै बिथाङा फोरमायो। नेशनल हाइवे वर्क्स of around 19,000 crores are currently in progress in the state of Assam. Further works of more than 34,000 crores covering more than 1,300 kilometers of national highways will be undertaken in the state in the coming 3 years. 675 kilometers of highway works in the state of West Bengal at a cost of 25,000 crores, including upgradation of existing road Kolkata Siliguri. बेबादिनो गोबां गुबुन बिफाननि बाजेटफोरखौ बिथाङा बुंफोरना होयो। नाथाय बेजों लोगोसे गोबां गभर्नमेन्ट सेक्टरफोरखौ फान्नायनि खोथाखौबो बिथाङा इसारा होयो। जेरै मोननै पाब्लिक बेंकखौ बिथाङा फान्नायनि खोथा फोरमायदों। लोगोसे LIC निफ्रायबो गावनि शेयार्सखौ बिथाङा फानगोन होननानै फोरमायदों। इन्डियान अइल कर्प'रेशन, गेस अथरिटी अफ इन्डिया लिमिटेड, हिन्दुस्तान पेट्रलियाम कर्प'रेशन लिमिटेड बायदि गिदिर कम्पानिफोरखौबो मनिटाइज एबा फाननायनि खोथा फोरमायदों बिथाङा। 2 बा 3 टायारनि सिटिजफोरनिफ्राय गासै एयारपर्टफोरखौबो फाननायनि खोथा फोरमायदों बिथां निर्मला सीतारमणआ। बेजों लोगोसे गेलेग्रा स्टेडियामखौबो प्राइभेटाइज खालामनो थाखाय भारतनि गभर्नमेन्टआ खोथा बुङो। Railways will monetize dedicated freight corridor assets for operations and maintenance after commissioning. The next lot of airports will be monetized for operations and management concessions. Other core infrastructure assets that will be rolled out under the asset monetization programs are NHAI operational toll roads, 2 transmission assets of PGCL, 3 oil and gas pipelines of GAIL, Gas Authority of India Limited, IOCL and HPCL, airports, Authority of India airports in tier 2 and 3 cities, other railway infrastructure assets, PSC, such as the Central Warehousing Corporation and NAFED, among others, and sports stadiums. बेफोर गासै खोथाफोरखौ लानानै अपोजिशन पार्टिया बे बाजेटखौ निंदा खालामदों। हियर इज आवर रिपोर्ट। देखिए, डीजल पेट्रोल सेस में आपको 2 मुद्दे सर बताता हूँ। मैं तथ्यों के आधार पर बात करता हूँ। मुद्दा नंबर 1, उसका कोई खंडन करके बताया मुझे। पूरे बजट में कृषि सामूहिक रूप से 1 पैसे की वृद्धि नहीं है। डिफेंस में भी नहीं है। मैं कृषि की बात कर रहा हूँ अभी। 1 पैसे की। अगर 100 रुपये पिछली बार था तो 100 रुपये इस बार है। कृषि के नाम पे 2 चीज़ें की गई हैं। एक तो एक्साइज वगैरह कम करके एक टैक्स न्यूट्रल, यानी टैक्स का कोई वृद्धि नहीं हुई है, सेस लगा दिया गया है। उसका नाम कृषि दे दिया गया है। सिर्फ इसलिए किया गया है कि इस सेस को आपको भागीदारी नहीं करनी पड़ेगी प्रदेश सरकारों के साथ। आप जानते हैं सेसों में भागीदारी नहीं होती है, बाकी चीज़ों में होती है। तीसरा, आप अगर इस सेस के आधार पर कहते हैं कि हमने कृषि का पूरा एक पहचान बदल दी, तो मैं समझता हूँ ये दुर्भाग्य है इस देश का। ये जगलरी है, ये जादुई एक कोई मैजिक थोड़ी है। बजट की बात हो रही है। The farm sector has been shortchanged. The budget allocation for agriculture and allied activities has been reduced. I repeat, reduced from 1,54,775 crore in the BE of the current year to rupees 1,48,301 crore in the BE of the next year. Of total expenditure, the proportion has been reduced. I repeat, reduced from 5.1% to 4.3%. The budget allocation for market intervention scheme and price support scheme has been slashed from 2,000 crore rupees to 1,501 crore rupees.
The budget allocation for PM Kisan Samman Nidhi has been reduced from 75,000 crore rupees to 65,000 crore rupees.